जायफोरा आंखौ आंनि आन्दोआव गोबां खोथा बुङो, आंखौ रायखुमायो, दिनै बेनि थाखाय स्पेसियेल भिडिअ गोसो होनानै खोनासं। आमखानि बिहामजोआ हाफपेन्ट गानो, आमखानि बिहामजोआ सुइजार गानो, आमखानि बिहामजोआ भिडिअ बानायो, नङासै? बैफोरखौ बुंग्रा सुबुंफोरा साननानै नाय, नोंहाबो फिसाजो दं, नोंनि फिसाजोआबो बिहामजो जाहैदों, नोंनि फिसाजोआबो बिहामजो जाहैनानै निस्सय थान्दा ड्रेस गानो आरो गानबायबो थायो, नाथाय नोंनि फिसाजोखौ सोरबा माबा बुंनो थांदों ना? बेनिखायनो गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौ साननानै नायग्रो, नों माबे लेभेलाव दं, मिथिबाय ना?